सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आं बरायनानै लायो। लोगोसेयैनो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। इसोरा खोनासंग्रा साफ्रोमबोनि सायाव बोर आशीर्बादखौ होथोंसै। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय इसोरा गासैयावबो नुयो। जोङो दिनै जेखि मावा मानो जेखि खालामा मानो जेरावखि थाङा मानो इसोरा जोंनि गासैबो मावनायफोरखौ बियो नुयो आरो बियो जोंखौ दिथा होबाय थायो। बिनिखायनो आं फरायनो आखायाव लादों बोसोन बिजाबनि बिलाइ 15 बालाब आङो 3 सारिखौ फरायगोन जिसुनि मुङै। फोरबोआ जेरावबो नुयो, जोङो मोजां मावब्लाबो नुयो आरो गाज्रि मावब्लाबो नुयो। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय फोरबोआ जेरावबो नुयो होननानै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों। फोरबोआ जेरावबो नुयोखाय जोङो जेरावखि थाङा जेखि मावा जेखि खालामा फोरबोआ बे गासैखौबो मिथिगौ आरो इसोरनि गोथां रावा बुंबाय फोरबोआ गासैयावबो आरो जेरावबो बियो नुयो। जोङो मोजां मावब्लाबो बियो नुयो आरो गाज्रि मावब्लाबो बियो नुयो। जों गोबां समाव इसोरखौ मोननायनि उनावबो इसोरखौ नाजावनायनि उनावबो जोङो मोजां मावनो थाखाय जोङो गोब्राब मोनो। जोङो साननाय फैयो आंनि मोजां मावनायखौलाय सोर मिथिगौ? आङो मोजां मावब्लाबो मानसिफ्रा जेबो मिथिनाय नङा। आङो गाहाम मावब्लाबो मानसिफ्रा आंखौ मोजां मावदों होननानै बुंखानाय नङा। जों बेबायदि सानो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंबाय जोङो मोजां मावनायखौ बियो नुयो। दिनै नोङो गोबां रोखोमनि दुखु दाहाखौ लानानै नोङो मोजांखौ मावनो हागौ। मोजां खामानि मावनायाव गोबां समाव नोङो निन्दि जानो हागौ, नेवसि जानो हागौ। थेवबो नोङो फोरबोनि थाखाय नोङो निन्दि जायोब्लाबो नेवसि जायोब्लाबो नोङो फोरबोनि थाखाय मोजांखौ नोङो मावोब्ला गाहामखौ नोङो मावोब्ला मोजांनि थाखाय नोङो सानोब्ला गुबुननि थाखाय सोरबा सासेनि थाखाय नोङो मोजांखौ मावनो थाखाय नोङो सानोब्ला आरो नोङो मोजांखौ मावोब्ला दिनै रावबो नोंनि मावनायखौ नुवाखैब्लाबो रावबो नोंनि मावनायखौ मोजां जादों होननानै बुङाखैब्लाबो सानाखैब्लाबो इसोरनि गोथां रावा मिथिहोबाय फोरबोआ नोंनि मोजां मावनायखौ बियो नुयो। फोरबोआ जोंनि मोजां मावनायखौ बियो नुयो आरो गाहाय सारियाव बुंबाय बियो गाज्रि मावनायखौबो नुयो। जोङो दिनै फोरबोनिफ्राय आन्दो थानानै थांनानै जोङो गोसोबादि जानो हागौ, गोसोबादि मावनो हागौ, गोसोबादि जोङो खालामनो हागौ। साननो हागौ आंनि मावनायखौ रावबो नुनाय नङा, आङो पापखौ मावखोमानो थाखाय हागोन, फोरबोनि नोजोराव आङो गाज्रिखौ मावखोमानो थाखाय हागोन। जोङो बेबायदि साननो हागौ। नाथाय इसोरनि गोथां रावा जोंनो दिनै मिथिहोबाय फोरबोआ गाज्रि मावनायखौबो बियो नुयो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर दिनैनि दिनाव जोङो जेरावखि थाङा मानो जोङो फोरबोनि नोजोराव जोङो बारग'नो हानाय नङा। फोरबोआ बियो जोंखौ नोजोर होयो आरो फोरबोनि नोजोरा जोंनि सायाव जेब्लायबो थाबाय थायो। जोङो जेरावखि थाङा जेखि मावा बियो जोंखौ नोजोर होयो आरो बियो जोंखौ नायबाय थायो। जोङो मोजां मावनायखौबो बियो नुयो आरो जोङो गाज्रि मावनायखौबो बियो नुयो आरो नोजोर होबाय थायो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै फोरबोनि नोजोराव थाखोमानो हायाब्ला फोरबोआ जोंनि मोजां आरो गाज्रि मावनायखौ बियो नोजोर होबाय थायो आरो जोङो फोरबोनि नोजोराव थाखोमानो थाखाय मावखोमानो थाखाय जोङो हायाब्ला अब्ला फै जोङो फोरबोनियाव फैनि आरो जोङो जोंनि जिबनखौ फोरबोनो होनानै जोङो जेरावखि थाङा मानो जेखि मावा मानो जोङो माब्लाबा न'खरनि गोनांथिनि थाखाय न'निफ्राय गोजानाव जोङो थांनानै जोङो खामानि मावहैनोबो गोनां जानो हागौ। थेवबो जेरावखि थाङा मानो मोजांखौ मावनि मोजांखौ सानि मानोना जों
फोरबोनि नोजोराव थाखोमानो हाया। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों दिनै बे आयदानि गेजेरजों जों गावखौ सिन्था खालामनि। आङो मा मावखो आरो मा मावगासिनो दङ आरो आं दिनै मा मावनो नागिरदों, जों बेखौ सिन्था खालामनि। आरो बबेबा मावनाया गोथों जायाखैब्ला, बबेबा मावनाया फोरबोनि नोजोराव गोथों नङा आरो मोजां नङाब्ला, जों दानो बे गासैबो गाज्रिखौ नागारनानै जोङो फोरबोनियाव फैनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै। फोरबोआ नोंनि जिबनाव, नोंनि नखराव, नोंनि गासै थांना थानायाव बोर आरो आशीर्बादखौ लाबोथोंसै। जिसुनि मुङै आमेन।